हादोरखौ सिबिनो आरो रैखाथि होनाय थांखिजों थांनाय 2003 मायथाइयाव भारतनि रौनिया हानजायाव हाबा मावदोंमोन चिरां जिल्लानि बिजनी मोखोनागुरी गामिनि हाबिलदार मालेन बसुमतारिया। नाथाय बिथाङा थांनाय 28 जुलाइ खालि हरखाबै रुंसारि जादों। सोनाब बंग कालिम्पुं हाग्रा ओनसोलाव गावनि माव बिबानाव दंहैयोमोन मालेन बसुमतारिया। माव बिबानाव थानाय समावनो देहायारि जेंना नुजाथिनायनि थाखाय 27 जुलाइ खालि देहा फाहामसालियाव थिसनदोंमोनब्लाबो 28 जुलाइ खालि रुंसारि जायो बिथाङा। नखर समाजनि अनगायैबो गावनि बिसि आरो 11 बोसोर बैसोनि सासे फिसाज्लाखौ अरायनि थाखाय नागारना गालांबाय मलेन बसुमतारिया। मालेन बसुमतारिनि आंगो बिसिया फोरमायनाय बादिब्ला दान मोनसे सिगांनो न'आव फैदोंमोन। मालेन बसुमतारिया देहायाव गुजुनाय आरो लोमजानाय जादोंमोन होननाबो फोरमायहरदोंमोन होनना मिथिहोदों आंगो बिसिया। एरैहाय भारतारि रौनिया हानजानि सासे गोजौ थाखोनि बिबानगिरि फोरमायनाय बादिब्ला मालेन बसुमतारिनि देहायाव डेंगु मोननाय जादों। मालेन बसुमतारी का मृत्यु ऐसे हुआ कि उस दिन 27 तारीख को उसका छाती में थोड़ा दर्द आया, जिसका कारण से उसको 179 MS में एडमिट कराया गया। तो वह एडमिट कराने के बाद उससे जब एग्ज़ाम किया, ब्लड टेस्ट किया, तो उसमें उसका डेंगू पाया गया। ये डेंगू निमोनिया, तो उसका कारण से उसको ऑक्सीजन का थ्रू उसको फिर 158 बेस हॉस्पिटल बेंगलुरु में रिफ़र किया गया, जिससे उसमें काफ़ी ट्रीटमेंट चला। उसका ट्रीटमेंट में काफ़ी ऑक्सीजन और ब्लड देना पड़ा, लेकिन फिर भी उसका सेहत में कोई सुधार नहीं आया। कहाँ पे थे नाथ? जो कालिम्पोंग डिस्ट्रिक्ट में था, वेस्ट बंगाल में है, वो पहाड़ी इलाका है। तो बेंगलुरु में आया तो उसमें तो उसका काफ़ी एग्ज़ाम हुआ, तो फिर उसको सुधार नहीं हुआ। तो 28 तारीख शाम को 1915 आवर्स में उसका अंतिम सांस उसका देहांत हो गया।